So guys, खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ आंनि बे नैबे गस्ला नाम्बार गोनांलाय नैबे गुफुर गोनांलाय ओमफ्राय लोगोसे देखायथ'ला आङो गामसा एसे सुनाय गोनांलायजों नोंथांमोनखौ बरायबाय लोगोसे नैबे जेनि हाजोजों नैबे मादै जाखोन्दा गोनांजों बरायबाय नारलांनो थाबायलांनो साइकेल सालांनो नारलांनो आं थांसै आदसा आं गिदिंबाय आंना लामाया ओरैबायदि उग्र फुंखिजों फैयो आरोखि ना गाइसमोन देन्जार लामानि थाबायनो गोरोंबा आंखौ लांफै गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायलांबाय थादो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो जायगायाथ' गोदान आरोखि ना ओमफ्राय मा बुंनो बोथोराथ' मोजां नङा नोंथांमोना मिथिगौ दाबो नै खोमसि जाबोबाय आरोखि ना दिनाहा बारबो बार सोलायबाय आरोखि दुगैखांनायसो टाइम मोनबाय आं दिनै दा दुगैखाङाबो टाइम मोना आंना बांसिन खामानि बिराद जायो ओंखायनो बिदि ब्लगफोरखौ बारा लाबोनाय जाया आरोखि ना ओमफ्राय मबाइला आं बिमानि बानायनाय ब्लगखौ ओंखायनो समाव मोननाय मोनि थायो आरोखि ना माबाखौहाय मबाइलखौ ओंखायनो ब्लग बानायनाय जाया एबारनिफ्रायथ' ब्लगखौ लाबोबाय थासिगोन आरोखि ना गाइसनि भिडिअ बैफोर जेनाखि माबाफोर बिदिखौ बारा मेथाइखौ एसे गोबाव जायोलै मोननो गोदान नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो चलो स्टार्ट भिडिअ थाबायगासिनो आरोखि ना बे लामाजोंहाय बे लामाजों थाबायबोदों आं ओरै फैदों आरोखि दैज्लाङाव थाबायजाया माबा जाजोबो मा होनो अन्थाइ सोमजिलांबाय लेवार जाजोबखि ना ओरै लामा माबा जाजोब जेबो बुंला भिडिअखौ नायलांबाय थादो आरोखि ना गाइसमोन ओरै लामा ओरै फिन थाङो लामा दा ओरै सान्दुं दङ एसे सान्दुं दं ओंखायनो केमेराया मोजां सिगोन आरोखि ना केमेराया आंथिंजाय बारा नायनो जानो हाबा दाखाल माबादों दैयाव गोग्लैनानै माने आं चार्ज होनायावहाय अन्थाइ गोलैनानै थिङाव गब्लं जादों आरोखि बेजोंनो दैया गनानै हाबनानै केमेरायाव हाबनानै थादों दा लामानि जोंनि गामिया बै लामानि फैबाय बे लामाजोंहाय ओमफ्राय आं दा माने मोखांनांगोन जोंना दिनै न'आव फुजा दं आरोखि ना ओंखायनो ब्लग बानायलाबायनो ना बानायदां खामानि थाया फुजा टाइम थाया ओंखायनो बायखौला आरोखि ना आं बायसिना गोनांथि जाहैदों अखायानो अखा
खालामदों दा हा मा ओंख्रि दहाय आबैया बैहाय माबा खालामदों थास' रुदों ना मादों थास' रुदों अमानोहाय